बेरामा बयनियावबो जायो। धोनि दुखिया बयनिबो जिउआव बेराम जायो। अब्लाबो आं बेरामखौ मोननै थाखोआव राननो नागिरदों, क्लासिफिकेसन खालामनो नागिरदों बेरामखौ। जुदिउबा बयनिबो जिउआव बेराम जायो, अब्लाबो आं स्पेसियेलि मोननै बाहागोआव राननो नागिरदों बेरामखौहाय। जेरै धोनि मानसिनि बेराम आरो निखावरि मानसिनि बेराम, बे मोननै बाहागोआव राननो नागिरदों। मानो बुंनो नागिरदों नोंथांमोना मिथिखागौ जानांगौ जे गोथाव गोथाव जानायनि एबा लाक्जारि जीवन थानायनि बेराम आरो मोनजारोङै उखैनानै थानाय बेराम, बे मोननै बाहागोआव रानदों। जेरै धोनि मानसिनि बेराम, किडनि फेल जानो हागौ, गल ब्लाडार जानो हागौ, हार्ट एटेक जानो हागौ, डायबिटिस जानो हागौ, पेरालाइसिस जानो हागौ, बा मा होनना बुङो बेबायदि गिदिर गिदिर बेरामा बांसिनै जायो लाक्जारि एबा धोनि बा आरामै गोथाव गोथाव जानाय मानसिनिहाय बे बेरामा बांसिनै खाबु मोनो। बेनि थाखायनो आं धोनि मानसिनि बेराम होननानै बेखौ बुंनाय जादों। आरो निखावरि मानसिनि बेराम होनना बुङोब्ला मोनजानो रोङियावहाय, नांगौबायदि मोनजायियावहाय जेने एनिमिया जानो हागौ, हिमोग्ल'बिननि खमिनो हागौ, बेबायदिनो ल' प्रेसार जानो हागौ, बा डायरिया जानानै खिनाय जानो हागौ, थि बायदि मोनजायियावहाय गेस फर्म जानानै गेसनि बेमार जानो हागौ। दा बेबायदि मोननै रोखोमै आं बेरामखौ रानदों। दा बे बेरामखौ नायोब्ला जोङो गोथाव जानाय, आजादि जानाय, आरामै जानाय, बेफोर मानसिनाव बांसिन गिदिर गिदिर बेरामा जायो। जेरै आं दहायनो बुंखाबाय, जेने किडनि फेल बा गल ब्लाडार बा नार्भनि बेमार, पेरालाइसिस बा हाई ब्लाड प्रेसार, हार्ट एटेक बायदिसिना। दा बेखौ नायोब्ला जोङो निखावरि मानसिनि आयुखौ गोलाव बायदि नुयो आरो एसे लाक्जारिस धोनि आरामै जानाय मानसिनि जिउखौ एसे माने थाबनो थांनाय बायदि मोनना लायो। बे आयदानि सायाव नोंथांमोनखौ कमेन्ट होनो हगारना होनाय जाबाय। आं बुंनाय बाथ्रानि सायावहाय नोंथांमोननिफ्रायबो कमेन्ट हरदो। नोंथांमोननिफ्रायबो आं मोजां मोजां खोथाखौ सोलोंनो थाखाय नेनानै दङ।